खन्थाइनि मुं रुवाथि। जुब जुब अखायाव एम्बु थेरेदनि देंखोजों दुब्लिनि आलि आलि नोंनि थाबायलांनायाव जांगिला हायथा गुब्लानि हालेवनाय आन्थोरा जस'लांबायसै फैलाव दुब्लियाव रेव रेव। दैज्लांनि आगानजों मेथाइ रोजाबो खोथिया बाननाय जंगाल बाननाय हालेवनाय मेंनाय जिरायनाय नोंदि बावगोमा होयो सानफा थोलो बिसोरनि गोसो मोदोम। लावथि सिबै नांगोल हमनो नोंदि बोलो फोरायो हाब्रु गेजेराव जब्ब जब्ब गोरबोनि दाहाजों रोजाबनो देंखोबो सारफ्रावो दैज्लांनि दुब्लियाव दाहोना रुवाथिनि अख्रां गासे मेथाइ। थारैनो नों रुवाथिनि गुबै रैसुमै दंथारो नोंनाव फैलाव दुब्लिनि मुहिगोनां हायना। दखना पाट्टं गानना खोथिया बुस्रोदनाय खर'आव ओंखामनि थफ्ला जानजियाव दैहु जांगिला हायथा गुब्लानि उदै रोनो मेंगा होयो नोंदि बिसोरनि जिउ सोलो। रुमबां खानायनि मेथाइ रोजाबनाय बालें जानजिया लुंहे मोसानाय हैया मैया जांगिला हायथा गुब्ला हालिया थानो रंजायाब्ला दान्दिसेबो फैलाव दुब्लियाव हाब्रु दैब्रु सारफ्राव सारफ्राव नोंनि बे गुरै आखुनि नोजोर बोनायाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।